बे बिथिङा ओरैनो फोथायनाय आरो I think बे बिथिङा बे साननाया एसे जास्ट फोथायनायल' आरो आं सानो बिजोङा मालाबाबो सासे स्टुडेन्टनि साक्सेसखौ माबानो हाया ब्लक खालामनो हाया बा बर' मिडियाम फरायबा जे बिनि साक्सेस जानाय नंला बे माब्लाबाबो जानो हाया साक्सेस बुङोब्ला इट्स मर एबाउट सासे स्टुडेन्टनि हार्ड वार्क बे फैयो फार्स्टआवनो बिनि उनावहाय हार्ड वार्क प्लास सापर्ट सिस्टेम जेनेबा मोजां गाइडेन्स होनाय मोजां माबानिफ्राय सोलोंनाय बिसोरसो बांसिन इम्परटेन्ट आंनि आन्डारस्टेन्डिंआव आंनि मोन्दांथियाव दा जास्ट बे मोनसे जेनेरेल ट्रेन्ड जानानै दङ माने जेनेबा इंलिश मिडियाम फरायबा बांसिन माबा फेसिलिटिस थायो अफकर्स नो डाउट माने जोंनि कारेन्ट सिटुएसना एसे बिदिनो मानो होनब्ला आं दहायसो एसे सिगाङाव बुंबावबाय रिसोर्सेसफ्रा बांसिन इंलिश बिजोङाव फरायनाय माबानाय एभेलेबेलसिन दङ कचिं सेन्टारफोरखौनो बुं नोङो बेफोर बांसिन ओंखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै आं सानदों बे दिथागिरिफ्रा एसे बांसिन गोसो होयो खिन्थुबा आं जास्ट बेखौल' बुंनो सानो जायफोर बर' मिडियाम फरायदों बिसोरबो मालाबाबो नार्भास जानो नाङा जास्ट पजिटिभ एटिटिउड लादो मोजां गाइडेन्स लादो होमबानो नोंखौ खुनु बे मिडियामनि मिडियामा मोनसे फेक्टर जानो हाया जास्ट नाजानायल' थानांगौ होमबानो गावनि साक्सेस आरामसे जाहैगोन बे बिथिङा ओरैनो फोथायनाय आरो I think बे बिथिङा बे साननाया एसे जास्ट फोथायनायल' आरो आं सानो बिजोङा मालाबाबो सासे स्टुडेन्टनि साक्सेसखौ माबानो हाया ब्लक खालामनो हाया बा बर' मिडियाम फरायबा जे बिनि साक्सेस जानाय नंला बे माब्लाबाबो जानो हाया साक्सेस बुङोब्ला इट्स मर एबाउट सासे स्टुडेन्टनि हार्ड वार्क बे फैयो फार्स्टआवनो बिनि उनावहाय हार्ड वार्क प्लास सापर्ट सिस्टेम जेनेबा मोजां गाइडेन्स होनाय मोजां माबानिफ्राय सोलोंनाय बिसोरसो बांसिन इम्परटेन्ट आंनि आन्डारस्टेन्डिंआव आंनि मोन्दांथियाव दा जास्ट बे मोनसे जेनेरेल ट्रेन्ड जानानै दङ माने जेनेबा इंलिश मिडियाम फरायबा बांसिन माबा फेसिलिटिस थायो अफकर्स नो डाउट माने जोंनि कारेन्ट सिटुएसना एसे बिदिनो मानो होनब्ला आं दहायसो एसे सिगाङाव बुंबावबाय रिसोर्सेसफ्रा बांसिन इंलिश बिजोङाव फरायनाय माबानाय एभेलेबेलसिन दङ कचिं सेन्टारफोरखौनो बुं नोङो बेफोर बांसिन ओंखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै आं सानदों बे दिथागिरिफ्रा एसे बांसिन गोसो होयो खिन्थुबा आं जास्ट बेखौल' बुंनो सानो जायफोर बर' मिडियाम फरायदों बिसोरबो मालाबाबो नार्भास जानो नाङा जास्ट पजिटिभ एटिटिउड लादो मोजां गाइडेन्स लादो होमबानो नोंखौ खुनु बे मिडियामनि मिडियामा मोनसे फेक्टर जानो हाया जास्ट नाजानायल' थानांगौ होमबानो गावनि साक्सेस आरामसे जाहैगोन